खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव लोगोफोर जों दायो फट'शुट लानो फैदों बेसरबारियाव नैया मिथुन बर'नि फेमिलि ब्लग बिथांमोना दायो शुट लागोन नैया मुनुआ मुनु हाय होनना बुंदो हाय हाय होनना बुं या मुनुआ जोंनिया देरबायनो जानाङा मुलि होदोथ' सक्त हेल' मनो थ' बेनिसै रेडि रेडि आखाया मावदोलै लोंनाय बायदि लोगोफोर रेडि बरिया फट' हेल' लोगोफोर नैया ओरैबायदि लागासिनो दायो फट'आ बिन्दास मजा फैदो खिन्थु आखाया मावदो आरो ना लोंनाय बायदि मावदो लोगोफोर लोंनाय बायदि ओरैबायदिनो वाव क्या बोलता है मसा नांदो बरिया नांदो माने फट' थिखांबाय हौवा हिन्जाव खानैबो नै स्पेशल बेसरबारियावहाय नैहा मुनुआ जोंनिया मुनुआबो नै मुनु हेल' होनसुन दे हेल' मुनु मा होदो आखायदो हेल' hey मा होनदो aye kire hapsदै नै मा जादि फसनाव दोनना सुदैनि जोबथ'बाय फट'शुटआ दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' एसे गुसुं बानायदों आरोना नोंथांमोना थेवब्लाबो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नेनानै थादो बोरै बहुद थाबैनो लाबोनो नाजासिगोन थ' नैया बाय बाय खालामसिगोन बाय बाय माने जास्ट नर्मेल फट' दिखांनो फैनायखौनो जाबाय बेसरबारिखौ मोजां नुनानै बेयाव फट' दिखांबाय आरो गासिबो टाटा दा मुनु बाय बाय मुनु बाय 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 थेंक इउ बाय बाय लोगोफोर